आधार कार्डनिफ्राय जायफ्रा दङ मोनसे बिग आपडेट फैदों बेखौ थाबैनो आपडेट बानायनानै ला आं खौरांखौ होनो थांगासिनो दं बे समाव फिन खेबसेबाव गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै दिनै मोननैसो खौरांजों लोगोसे नैबेखौ फोरमायनो नागिरदों रायजोफोर जायफ्रा नायलाङो दा जों नुगासिनो दङ जोंनि बर'फोरनि गेजेराव जों गामि गामिबो गिदिङो जायगा जायगा हाबो आरो दाथ' लटारि फाननायजों जाबजों जायगा जायगा गिदिंगासिनो दं हाबदों दा बेयाव नुनो मोनो गोबांनि खोथायावनो खोनानो मोनो जे क्राइसिस गोबांनिया न'खराव थाखा फैसानिल' जेंना क्राइसिस गैला सोरनाबा अबेबा साख्रियाव होनांगौ साख्रियावबो होनांबावगौ सोरबा सोरबा गिनानै दं माने बुङोब्ला दावराव दावसि जागोन नामा बेफोरबायदि फैसा बिदों बेफोरबायदि आरोना दा बेफोरखौथ' बुंथ'बावला नाथाय क्राइसिस बोरै जामारखो दखानफ्राव थां दखानफ्रावबो बेनो दखाननि बुस्थुफ्रानो नांला जेरैमोन बिदि गैला दायो बायग्रायानो गैला सोरनाबा सानसेयाव 300 जायोनो नांनाया सोरनाबा 250 बेजों मा सोलिनो दखाननि भारा होनो ना गावसो जानो ना मा खालामनो बेफोरबायदिबो खायफा दखाना जानानै दङ क्राइसिस इभेन गेदेर गेदेर कन्ट्रेक्टर बर'निनो बिसोरबो खामानियानो गैया बिल गैया गोबां खस्थ' जानानै दं मानो माब्रैनि थाखाय बे साननो गोनां जादों एसे साननानै नोंथांमोना बेखौ भिडिअनि गेजेरजों कमेन्ट होलाय रायजोफोर जायफ्रा नायग्रा दा बिनि सिगां मोनसे स्पेसियेल आपडेट हिसाबै नोंथांमोननो आङो मानगोनां एम फेरेंगा सारनि बिबुंथि बिथांमोना दायो सिगांनि बायदि नङा आरो इउपिपिएल दोलोआवहाय आरो जौ लोंग्राबो गैया गाइखेर फिथाइ सामथाइ माबानानैसो लोंनानै जानानैसो बिथांमोना खामानि मावो आरो स्पेसियेल बर'फोरनि थाखाय मा फोरमायबावखो मा नायग्रो बिथांमोननि समाव बिथांमोननि लिडारा जौ लोंनानै डिसिसन लायोमोन जोंनि लिडारफ्रा गाइखेर आरो फिथाइ सामथाइ जानानैसो डिसिसन लायो आखाइनि हाबाफारिखौ थांनाय सानथामनिफ्राय जोङो लागासिनो दङ दिनै खुंग्रिं प्राइमारिनि सिङावहाय जोङो आखाइनि हाबा खामानिखौ मावदों खुंग्रिं प्राइमारिनि गेजेराव जेसेबां मानि लामाफोर दङ बिनियाव बयनिख्रुइ गाज्रिसिन लामाखौ जोङो दोंब्रै खोनाय जागोन आखाइनि हाबानि खामानिखौ दाखालि साननैयाव जोङो मा होनोमोनलाय आस्राबारि प्राइमारिखौ फोजोबबाय गुबुन गुबुन प्राइमारिफ्राव जोबबोगासिनो दङ बिदिनो जोबलांबाय थागोन 10-12 दिननि गेजेराव जोंनि आखाइनि हाबानि खामानिखौ जों फोजोबगोन गासिबो प्राइमारियावनो मावजोबगोन जि जायगायाव भेरि भेरि इम्परटेन्ट बेखौ जों सिलेक्ट खालामनानै मोनसे प्राइमारियाव जों दोंब्रै खरि मावनायनि हाबाफारि लागोन बेनि अनगायैबो गुबुन आखाइनि हाबाफारिफोर जिखुनु आखाइनि हाबा जोंनि समाजा जोंनि पार्टिखौ मा मावजानो लुबैयो बे खामानिखौनो जों आखाइनि हाबाफारि हिसाबै लानाय जादों सार बिजेपिआ नोंथांमोनखौ खामानि मावनायनि सुजुग होआखै सार बिराम नार्जारि बिथाङा बियो बिथांनि राव मानोना बिजेपि हिसाबै जोङो जुदि मानव गेदेर नखर मन्त्रि जोंनि अमित शाह बिथां मानव गेदेर गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथां जोंनि आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना बर' हारिखौ ओरैबायदि आशीर्बाद होदों बिथांमोना बेवहाय मालाबाबो हस्तक्षेप खालामाखै मोनसे खोन्थाया बेनो एलायन्स थानानै खामानि मावनायावहाय जोङो एलायन्स पार्टि हिसाबै आन्डारस्टेन्डिंआव मावखायो बे एलायन्सनि मोनसे धोरोमखा बेखौ लानानै रायजो राजानि सिगाङाव सोरबा अपोजिसननि मानसिफ्रा हयथ' राजखान्थि मुलाम्फानि थाखाय माबा मोनसे बुंनो हागौ बेखौ जोङो एसेबां गोरोस गोग्लैयाखै जोङो जा खामानि मावदों नोंथाङा साननानै नाय बे बोसोरब्रैयाव जोङो 1200 किल'मिटार ब्लेक टपिं मावबाय बिथांमोननि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा होनदों जोंनि मावखानाय लामाजोंसो बिसोरो थाबायदों खामानिखौ जुदि बिसोर मावखानानै गालांजोब्बायमोनब्ला 1200 किल'मिटारखौ जों खोनांनाय नङामोन आरो दिनै जे जों आखाइनि हाबाफारिखौ लादों बे आखाइनि हाबाफारिखौबो जोङो लानो गोनां बाध्य जायामोन गतिके बे आखाइनि हाबाफारिया 40टा समस्तियावनो जाजोबलांगोन जोंहा फोथायनाय दं जोंनि सरकारनि दिनाव बेनि अनगायैबो हा-हुनि जेंना 2,20,000 न'खरनो जोङो हा-हुनि जेंनाखौ फोजोबनो हाबाय 2,20,000 15 बोसोराव हाग्रामा बिथाङा मात्र 17 बोसोराव मात्र 15,000 न'खरनोल' हानि जेंनाखौ सुफुंनो हादोंमोन 17 बोसोर ओमफ्राय जोङो बोसोरब्रै जाजोबबावाखै बेवहाय जों 2,20,000 फोजोबनो हाबाय गतिके जोंनि आरो बिथांमोननि मावनायनि गेजेराव बिराद फारागथि दङ बिथांमोननि समाव बिथांमोननि लिडारा जौ लोंनानै डिसिसन लायोमोन
जोंनि लिडारफ्रा गाइखेर आरो फिथाइ सामथाइ जानानैसो डिसिसन लायो। सार उफ्रा बिसायख'थिनि बिजाथिखौ उफ्रा बिसायख'थियावहा बावैसोनो स्टेट गभर्नमेन्ट माबा इलेक्सन कमिसनारा डिक्लेयार होनाय लोगो लोगोनो जोंनिफ्रायबो डिक्लेयार जागोन। गतिके खोब खम समनि गेजेरावनो बेयो डिक्लेरेसन जानो हागौ। थारैनो नोंथांमोनहा भिडिअखौ नुबाय। नैबेयाव दानिया फैदो आधार कार्डनि आं दहाय फार्स्टआवनो बुंदोंमोन। आधार कार्डआ आजिखालि गथ' उन्दैफोरनोबो बानायो। दा बिसोरनि थाखाय मोनसे बिमा बिफा आरो न'खरनिफोरनि थाखाय स्पेसियेल आपडेट। जायफ्रा 10 बोसोरनि सिगांनो बानायनाय बिथांमोना आधार कार्डखौ आपडेट खालामफिननांगोन। जुदि आपडेट खालामा बियो खामानियाव फैनाय नङा। दा आपडेट खालामनो गोबाङा दखानफ्राव माफ्राव थांनानै फैसा नांगौ जायो लाजायो। नाथाय रोंगौथि गोनां दंब्ला नोङो इभेन नोंनि मबाइलनि थ्रुयैबो उदै बा आधारनि जाय वेबसाइट बाव हाबफैनानै आपडेट खालामनानै लानो हायो आरोना। बे फोसावनायखौ आं होबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।